हेलौ लोगोफोर गोजोन्थों दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान ब्लग लाबोदोंलाय बे ब्लगआनो जाहैबाय दिनै बिहावफोरनि न'आव थांनो ओंखारदों जोङो हौवा हिन्जाव आरो फिसा एसे बेरायहैनायसै बिखुनजोखौबो एसे नायना फैनायसै माबायदि जानानै दङ साइसआ एसे साइस जासिनना जासिनाखै ना मा होनो रायजोफोर बिहावनि न'आव थांनानै बिखुनजोखौसो नायनो थांखायो दा ने ना मा होनो नै दङ जोंनिया नै आंनिया दांखोल होदों हिन्जावाबो दङनो बोराय बुरै थांगोन नै सासे फिसाजोआ नै आरो बे ब्लगखौ जागायनायनि सिगां नोंथांमोननिसिम आं फंसे खोथा खावलायनो सानो जोङो अननानै जोंनि चेनेलावहाय गोदानब्ला साबस्क्राइब खालामना हो चेनेलखौ आरो कमेन्ट खालाम लाइक खालाम थ' बिदिब्ला जों आवगायजेननोसै जागायजेनबाय नै जोंना हनै ड्राइभारा सासे रेडि बांखा बां मिथिबाय हनै ड्राइभारा बेनोसैलै जोंनि नै लोगोफोर बाइकआलाय गैजाखाया माहाजोनद्राय जाहैबाय दे हिर' हन्डा नैबेयावनो थिखोना लाङासै हिर' हन्डाफ्रावनो सालाखौहाय नै सासेनो स्कुटि दङ गंसे नै फैद' जोंनिया बुरिया माबा हाग्रायाव थांजानो गिदों गावखौहाय साइकेला गावगा मैदेर बायदि जाहैबायद्रा अजना बोरैबा ज्राव थांला हाग्रायाव थांजानो गिदों गावखौहाय नै ओरैनावथ' नै ओरैहाय दालां दंद्रा हाखराव गब्र'जानो गिदों नै दंग' दङ सस नङालै लोगोफोर हिन्जावखौ साइकेलाव दाब्लां थिखोनांगौ दानि आजिखालि मानसिफोरबायदि बुलेटबो लानो हाया जाहैबाय दा जोंफोरो थाखा फैसा गैया जाहैबाय माहाजोनद्राय गोरिबफ्रासो लानो हायो बिदिखौ जोंलाय बोरै हानाय खस्थ' मस्थ' जाग्राफ्रालाय ना मा होनो रायजोफोर दांबाय आयो गैलाय मांखोना आखिनो सुथिबो आयो गोजौ खारा नै सेसखा माखासे साइरं मोसालै मालायफोरनो हनै स्कुटिजों दाब्लिं लाङो जोङो गैयालै सेस मिनिलांबायलै हनै सिख्लाया जोंखौहाय बहाय बिसोरनि स्कुटि जोङो साइकेल सेसखा बोरै जाबावनांगौ जाखो जोङो लाबाय जिसिबिसो लागोनलै माखासे जिसिबिखौसो सालायगोन जों बिदि सथ' मथ' बाइक स्कुटिखौ जों सालाया नै जोंनिया मानसि गिदिरनाबो सिरि मोनबाय नै मामि नुदो बोरो नुबाय जालालै सुथिबो जाला आयु माखासे जाला खुथिबांखा फानै गावनिया मोनथारनोसैलै नै 1 मिनिटसोल'सै मोनथारनोसै सफैबायानो होनजायो नैलै बिहावनाया नङा बेनो बागान बारि गोम लोगोद मालदारखालै आंनि बिहावा सुथिबो मालदार गय बागानफ्रा नुवाखै गोसोमबानलै सुथिबो जुंलेले हुंला लामा खानै लाखिरा लाहनो बा सफैबाय ने उमे
फिफानि न'आव सफैबायว้าดีเนาะเด้อมินิเด้ออัตตีอีเนื้อเปล่าनैबे जाहैबाय जोङो मानसि गिदिर सासे बिशालथिनि बिशाला बिबोनांनि एला ने बाबायालाय बाबाया मै थांखो बुरो बाबा मै थांखो फैयाखै पा ओंखाम जानोसैलै लोगोफोर नै ओंखाम बोरमा बिदुजों थेवरेनो नै जोङो जाबाय सासे आसोला नै सबायजों बोरमा बिदुजों लाखिरा नै मोदोम बांखा बोरमा बिदरा सेस नै गोथाव हा गोथाव बरिया आंबो सानो बेलेगखा यालै आखाया सुनो मोनाखै आं दाबो मोनजायाखै आं दाबो सेसलै लोगोफोर माथो दाबो सफैया बुरिया माबा गोमानानै थाबो आंनिया खोमसिलायलांबाय माला थांबावनांगौ जाखो न'आव सेस आल्ला खेरानि फन बुबाय दासो मोयबा खर' ओमफ्राय सिगांनिफ्राय ओंखारनो लामा मोनाखैनो होंगो दोंगोनो दे लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै मोनाखाबाय खोमसिखाबाय दिन्थिनो हानाय नंला नोंसिनो न'आव थानायखौबो दे नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय